हे गाइस, आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। आयदाया जाहैबाय आसामनि नेशनेल पार्क जिकेनि सायाव। फैदो भिडिअखौ गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन। आसामनि 6थि नेशनेल पार्क रायमना नेशनेल पार्कखौ माब्ला नेशनेल पार्क होनना फोसावनाय जादोंमोन? आङो अपसनखौ फरायलांबाय थाला, कारेक्ट एन्सारखौल' बुंलांबाय थानोसै। बेनि थार फिननाया जागोन 5 जुन 2021, अपसन ए। नाम्बार 2 कुइसन। काजिरंगाखौ माब्ला नेशनेल पार्क हिसाबै फोसावनाय जादोंमोन? बेनि थार फिननाया जागोन 1974, अपसन बी। कुइसन नाम्बार 3। मानासखौ माब्ला नेशनेल पार्क फोसावनाय जादोंमोन? बिनि फिननाया जागोन, कारेक्ट एन्सारा जागोन 1990, अपसन सी। नाम्बार 4 कुइसन। आसामनि बयनिख्रुइबो फिसासिन नेशनेल पार्कआ जाबाय, जों बेखौ गासैबो मिन्थिखायो। बिनि थार फिननाया जागोन अरां नेशनेल पार्क, अपसन डी। नाम्बार 5 कुइसन। मानासखौ इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज साइट होनना माब्ला फोसावनाय जादोंमोन? बेनि थार फिननाया जागोन 1985, अपसन ए। कुइसन नाम्बार 6। दासिमाव आसामाव बेसेबां नेशनेल पार्क दं? बेनि थार फिननाया जागोन बी, 7टा एबा 7टा। नाम्बार 7 कुइसन। मानासखौ माब्ला बाय'स्फीयर रिजार्भ होनना फोसावदोंमोन? बेनि थार फिननाया जागोन 1989, अपसन सी। कुइसन नाम्बार 8। आसामाव गासै बेसेबां बाय'स्फीयर रिजार्भ दङ? बे कुइसना एग्जामाव फैबाय थायो, नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनि थार फिननाया जागोन 2, बी। कुइसन नाम्बार 9। डिब्रु सायख'वाखौ माब्ला बाय'स्फीयर रिजार्भ हिसाबै फोसावनाय जादोंमोन? बेनि थार फिननाया जागोन 1997, अपसन ए। नाम्बार 10 कुइसन, माने जोबथा कुइसन। दिहिं पाटकाई वाइल्ड लाइफ सेंक्सुरीखौ माब्ला नेशनेल पार्क फोसावनाय जादोंमोन? बेनि थार फिननाया जागोन 9 जुन 2021, अपसन ए। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। बिदिनो नोंथांमोननि सेराव जिकेनि रिजनिंनि सायाव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालामना हो, जाहाथे बयबो मोनथियो। दिनैनि भिडिअ एसेनोसै।